नमस्ते दोस्तों। तो अब धर्म का धंधा में आपका फिर से स्वागत है। यहाँ हालेलुया बोल के सबको खड़ा कर दिया जाता है। हालेलुया! आप यहाँ से बिल्कुल ठीक होकर जाएंगे। उसका शाबा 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 आबा शाबा शाबा शाबा। ओ ये उठ गया उठ गया उठ गया उठ गया। बासायगिरि फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसेयैनो दिनैनि नैबे गोदान भिडिअ फिन नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोननो दिनै मोनसे बेबायदि भिडिअ क्लिप लानानै फैदों जि भिडिअ क्लिपखौ नुयोब्ला नोंथांमोना गोबां बाथ्राफोरखौ सोलोंनो हागोन। सासे गिदिर इउटिउबार हार्स राजपुत होननाय बिथांनि चेनेलनि मुङाबो हार्स राजपुत आरो बिथांहा 4.68 मिलियन साबस्क्राइबारफोर दङ। बिथाङा बेबायदिनो माखासे भिडिअफोरखौ लानानै फैयो। बिथाङा मोनफ्रोमबो धोरोमनि बाथ्राफोरखौबो बुङो, बेबायदिनो गोबां रोखोमनि ब्लगफोरखौ दिन्थियो। दिनैनि भिडिअआव आं नोंथांमोननो बिथाङा बानायनाय मोनसे ब्लगखौ लानानै फैदों जेरावहाय साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरा मोनथिनांगौ, बुजिनांगौ, रोंनांगौ आरो बे भिडिअनिफ्राय गोबां बाथ्राफोरखौबो सोलोंनो हागोन। दा बेयावहाय साफ्रोमबो नायगिरिफोरनो बे भिडिअ क्लिपखौ दिन्थिनानै होग्रोनो हास्थायबाय। नोंथांमोना जेन बे भिडिअ क्लिपखौ नायग्रोगोन, बेनि उनावहाय आङो माखासे बाथ्राफोरखौ नोंथांमोननो रोखा खालामनानै होगोन। नमस्ते दोस्तों। तो अब धर्म का धंधा में आपका फिर से स्वागत है। यहाँ पे हम आए हैं सतेंद्र जोसेफ के पास। आदमी का खड़ा ना हो या आदमी खड़ा ना हो, यहाँ हालेलुया बोल के सबको खड़ा कर दिया जाता है। और मतलब किसी भी तरह की बीमारी हो, आप एमबीबीएस डॉक्टर के पास जा रहे हो, कुछ नहीं हो रहा है, बहुत हार्ड बीमारी हो, कोई कैंसर वैंसर किसी भी तरह की बीमारी हो, सब बीमारी का यहाँ माँ चोट दिया जाता है। तो हम यहाँ पे आए हैं सतेंद्र जोसेफ का जो सेंटर है, जो कि हालेलुया बोलकर इलाज कर देते हैं। तो आइए मेरे साथ यहाँ पे लाइव इंटरव्यू लेके दिखाएंगे कि किस तरह लोग इलाज करते हैं लोगों का, जो कि बड़े बड़े डॉक्टर नहीं कर पाते हैं। अरे डॉक्टर प्रोफेसर साहब से थोड़ा इंटरव्यू करेंगे हम धाकर न्यूज पे। आप अभी नहीं जा सकते, अभी अंदर हीलिंग चल रही है। अच्छा, हीलिंग इलाज चल रहा है अभी ना। तो अरे उधर जा रहे हैं ना, हमको बहुत दिक्कत है। ये जो हाथ है ना मेरा, इसमें बहुत दर्द है, उठ नहीं पा रहा है मेरा हाथ, बहुत दर्द होता है। तो एक बार इनसे मिल के हम थोड़ा सा हील करवाना चाह रहे हैं। ठीक है, आप जा सकते हैं। हाँ आओ जी आओ। इतना आदमी है जी, चावल का बोरी मिला है। हाँ। तो विश्वास रखिए, वो परमपिता परमेश्वर हमें हर पल देख रहा है। बोलिए हालेलुया! हालेलुया! और आज उस परमपिता परमेश्वर की हुई एक चमत्कार, एक कृपा से मैं आप सबको परिचित कराने जा रहा हूं। आइए भाई साहब, क्या नाम है आपका? दीपक जी, क्या दिक्कत थी आपको? मेरी बीवी पहले झुकती नहीं थी। पहले झुकती नहीं थी और अब झुकने लगी। झुकने लगी। हालेलुया! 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 इसी तरह परमपिता परमेश्वर की अपार कृपा और अनुकंपा से मेरे ये जो भाई जो चल नहीं सकते हैं, आज आपके सामने केवल चलेंगे ही नहीं बल्कि दौड़ते हुए जाएंगे। हालेलुया! तो प्रोफेसर साहब उनका बारे में कीजिएगा। देखिए मैं धाकर न्यूज से हूँ, कैमरा है। बहुत हमको हाथ में दिक्कत है, ये ना हाथ मेरा उठ नहीं पा रहा है, बहुत दर्द हो रहा है। हाथ उठ नहीं पा रहा है, दर्द हो रहा है। मेरा हाथ उठ नहीं पा रहा है। ये कब से है ये दिक्कत? ये 6 महीना से। 6 महीने? हाँ 6 महीने बहुत दिक्कत है। कोई विशेष कारण? हिला लिए थे बहुत ज्यादा ना, इसलिए बहुत दर्द होता है इसको उठाने में। अच्छा, लेकिन आप यकीन मानिए, अच्छा, आप यहाँ से बिल्कुल ठीक होकर जाएंगे, क्योंकि वो ईश्वर आपको, मुझे, हम सबको देख रहा है। कहाँ से? ऊपर से देख रहा है। अच्छा। और वही आपको ठीक करेगा। मैं तो केवल एक माध्यम हूँ, लेकिन उसकी दी हुई आशीष से अच्छा। आज आपका ये हाथ बिल्कुल ठीक होगा। उसका स्पेशल- आबा शाबा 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 आबा शाबा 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 ओ ये आबा शाबा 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 ओ ये आबा शाबा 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 ये आबा शाबा शाबा शाबा। ओ फ्री फ्री फ्री। मैं उस परम पिता परमेश्वर की ओर से तुम्हें ये आदेश देता हूँ, उठ जा। नहीं उठ रहा है। उठ जा। अरे नहीं उठ रहा है जी। उठ जा और उठ और ऊपर। उठ गया उठ गया उठ गया उठ गया। देखिए सबने काम किया, पूरा उठ गया, पूरा उठ गया। ये भी उठेगा, ये भी चलेगा, ये भी चलेगा, चलने लगा। शक्ति काम किया, चल गया, शक्ति चलने लगा, हो गया।
अनजाग्रा प्रियफोर थारैनो नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायबाय आरो भिडिअ क्लिपखौ नायनायनि गेजेरजों गासैबो बाथ्राफोरखौ हमदांनो हादोंना हायाखै बे नोंथांमोननि बाथ्रासै नाथाय आङो नोंथांमोननो दानाब्ला बे भिडिअ क्लिपनि गासै गुबै बाथ्राफोरखौ बुंनानै होनो नागिरदों जाय इउटिउबार बिथां हार्स राजपुत बिथाङा बे भिडिअ क्लिपखौ मानो बानायनाय जाखो बे जाहैबाय मोनसे बानायनाय भिडिअ क्लिप सैथोआव जानाय भिडिअ क्लिप नङा सैथो बबेबा सासे पास्टरनि खालामनाय खामानि नङा नाथाय हार्स राजपुतआ बेखौ एक्सपेरिमेन्ट खालामदों ख्रिस्टियानफोरा माबायदि खामानि मावो ख्रिस्टियानफोरा माबायदि सोखायो माबायदि नंखायै खामानि मावो बेखौसो दिन्थिनो थाखाय बिथाङा बे भिडिअखौ शुट खालामनाय जादों एबा शुटिं खालामनाय जादों साफ्रोमबो रायजो राजाफोरनो मा दिन्थिदों जे धोरोमनि मुङै माखासे पास्टरफोरा बेफार खालामदों बिजनेस खालामगासिनो दङ बे बाथ्राखौ दिन्थिनो थाखाय हार्स राजपुतआ मोनसे भिडिअखौ बानायदों बेल' नङा बियो गुबुन गुबुन धोरोमनि हिन्दु धोरोमनि मुस्लिम धोरोमनि गासैखौबो बे भिडिअ क्लिपाव बिथाङा बानायदों नाथाय आङो जिहेतु बैफोरखौ नाङा जोंनो जिहेतु बेखौल'सो नांगौ दा बेयावहाय आं बे भिडिअ क्लिपखौल'सो नोंथांमोननो दिन्थिदों अनजाग्रा प्रियफोर अनजाग्रा नायगिरिफोर जोङो बेयाव नुनो मोन्दों इउटिउबारा आखाइया खामानि गैयै डेट मिन्स पेरेलाइज जानानै थांदों आरो बैयाव पास्टर जाया पास्टरनि एक्टिं खालामदों बैयो मा खालामबाय थादों जे आर'ज खालामनाय जिसु ख्रिस्ट'नि मुङै साबालाबा बुंनाय बेखौ दिन्थिदों आरो जायहा चेयाराव जिरायनानै दङ बे चेयाराव जिरायनाया थाबायनो हाया नाथाय इयुनाव थाबायहैनायखौ जोङो नुनो मोन्दों आरो गानायखौ जोङो नुनो मोन्दों बेबायदि खामानि पास्टरफोरा डेट मिन्स जायहा इसोरनि मुं लानानै ख्रिस्टियान धोरोमाव खामानि मावगासिनो दङ नंखायै खामानि मावदों सेटिं खालामजोबनानै दोनखायो जायहा लेंग्रा थाबायनो हाया बेबो थाबायहैनो हायो सेटिं खालामनानै ड्रामा खालामनानै नाटक खालामनानै बेबायदि खामानिखौ मावो होननानै बिथाङा हार्स राजपुतआ बेखौ दिन्थिदों बे भिडिअनि गेजेरजों दा अनजाग्रा प्रियफोर बिथांनि दिन्थिनाया थारैनो सैथो ने असैथो बेखौ नोंथांमोना सायख'नानै लादो नोंथांमोना गाव गावनो मोनथिगौ नाथाय बिथाङा रायजो राजाफोरनो बेखौ दिन्थिदों दि ख्रिस्टियानफोरनि जिथु धोरोम गुरुफोर दङ पास्टरफोर दङ एभान्जेलिस्टफोर दङ प्रफेटफोर दङ जायफोर दङ ख्रिस्टियानफोरनि धोरोमनि मुङै माखासे मानसिफोरा बेपार मावगासिनो दङ धोरोमनि मुङै मानसिफोरखौ नंखायाव दोनगासिनो दङ बे बाथ्राखौ बिथाङा फोरमान खालामदों बेबायदिसो जायो सैथोयै होननानै नंखाय जायो होननानै बेखौ दिन्थिदों अनजाग्रा प्रियफोर बे भिडिअ क्लिपनि गेजेरजों माखासे सोलोंनांगौ बाथ्राफोर दङ जोंहा दिनै बुहुमनि मानसिफोरा इउटिउबारफोरा मिडियानि मानसिफोरा ख्रिस्टियाननि बेबायदि खामानि मावनायखौ गोबाङैनो नंखाय होननानै बुंगासिनो दंखायोखा दा अब्ला थारैनो सोरबा नाबिनि प्रफेटनि मावनाय सोरबा पास्टरनि मावनाय सोरबा फोथायारिफोरनि मावनाय सोरबा एभान्जेलिस्टनि मिशनारिफोरनि मावनाय खामानिफोरा अब्ला नंखायमोन नामा अनजाग्रा प्रियफोर जों बे बिसयाव साबधानबो जामारनो नांगोन सोरबा इउटिउबार बुंनायनि थाखाय नङा सोरबा बबेबा मिडिया बुंनायनि थाखाय नङा नाथाय बाइबेला जोंनो बे बिसयाव रोखा खालामदों बाइबेला जोंनो बे बिसयावबो मोजाङै फोरोङो ख्रिस्ट'नि थैजों बायख'जानाय प्रियफोर बाइबेलालाय माखौथो फोरोङो फालाय बेनो जाहैबाय 1 ज'हननि 4:6 आंनि अनजाग्रा लोगोफोर आंनियाव गोथार जिउ दङ होननाय मानिखौनो गोथार जिउ दं होननानै दा फोथाय बिसोरनि जिउफ्रा इसोरनिफ्राय नंगौना नङा बेखौ आनजारला मानोना जेरावबो नंखाय नाबिफोर ओंखारबाय प्रेज द लर्ड अनजाग्रा प्रियफोर सोरबा मिडियानि बुंनाय बाथ्रा नङा बबेबा इउटिउबारनि बुंनाय बाथ्रा नङा बबेबा टिभि चेनेलनि बुंनाय बाथ्रा नङा बाइबेलनि बुंनाय बाथ्रा जोङो बे बिसयाव साबधान जानांगोन सोरबाया माबा मोनसे सोमोनांथाव खामानि मावदोंनो होनब्लानो जों जे फोथायनांगौ बेखौ बाइबेला माब्लाबाबो जोंखौ बुङाखै अनजाग्रा प्रियफोर बहाबा सोमोनांथाव जादों बे सोमोनांथावखौ जोङो नोजोर होनो नांगोन इसोरनि गोथार जिउनि गेजेरजों नंगौना नङा जों गोबां फोथायारिफोरा बेबायदि फोथायनानै लायो जेरावहाय सोमोनांथाव खामानि जाब्लानो गोथार जिउनि गेजेरजों खामानिया जादों होननानै गोबाङा बुङो न' अनजाग्रा प्रियफोर बे गोरोन्थि गाज्रि जिउआबो सोमोनांथाव खामानिखौ मावो गाज्रि जिउआ सोमोनांथाव खामानि मावनायखायनोथ' बुहुमाव दिनै दासिमबो सैथो जिसु ख्रिस्ट'खौ नुनो मोनाखै गोबां मानसिफ्रा मानोना बिथांमोननि जिउआव बै गाज्रि जिउआ सोमोनांथावफोरखौ दिन्थिनानै दोनगासिनो दङ भेलकि होनो जायखौ जोङो भेलकि सोदोब फोनाङो माया फोनांनानै दोनदों मायाखौ दिन्थिदों बैसोरनि गेजेरावबो सोमोनांथावखौ मावनानै दिन्थिदों गाज्रि जिउआ बेयावखायनो बिसोरो बैखौ फोथायनानै दङ
अनजाग्रा प्रियफोर जोंखौबो बेबायदिनो भेलकि फोरोंनो नागिरदों मायाखौ सोना होनो नागिरदों जे ख्रिस्टियानफोरनि गेजेरावबो सोमोनांथाव खामानिखौ नुनाय लोगो लोगोनो सोरबा पास्टरखौ फोथायबाय सोरबा नाबिखौ फोथायबाय बियो गोथार जिउनि खामानि होननानै नाथाय अनजाग्रा प्रियफोर इसोरनि बोसोना स्पष्टहै बुंदों बियो गोथार जिउनि खामानि नंगौना नङा बिनियाव गोथार जिउआ दंमारना गैमारा बेखौ जों आनजाद लानो थाखाय दिनै थोनदों दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर मोनफ्रोमबो सोमोनांथावखौ नुनाय लोगो लोगोनो जेन गोथार जिउनि खामानि होननानै माब्लाबाबो दासान दा जोङो बेखौ आनजाद लानो नांगोन दा बेयावहाय साबधान जानानै थागोन दिनै मेडियाया गोबां दिन्थिदों जि ख्रिस्टियानफोरा बेफार मावगासिनो दङ फालांगि मावगासिनो दङ जानोबो हागौ अनजाग्रा प्रियफोर नंगौ गोबां सुबुंफोर थानो हागौ मानोना बाइबेला बुंदों नंखाय नाबिफोरा ओंखारबोखाबाय गोबां नंखाय नाबिफोर ओंखारबोबाय होननानै दा बेयावहाय जों साबधान जानि जों जेन सिरि मोननानै थायो जों जेन नुयो सैथोआ बबे बेनिखाय जों बयबो सिरि मोननानै था आरो आनजाद नायनो थाखाय गावखौ साबधान जानानै था जों जेन बयखौबो आनजाद नायो सोरबा बुंफैब्लानो सोमोनांथाव बैयाव जादों होनब्लानो खारलांनो नाङा सोमोनांथावनि उनाव दाथां अनजाग्रा प्रियफोर जों जुदि सोमोनांथावनि उन खारोब्ला जों सौग्रावहैगोन सोरनि उन थांनांगौ जिसु ख्रिस्टनि उन जों थां सोमोनांथावथिं नङा मानोना सोमोनांथावखौ सैतानाबो दिन्थियो दा बेयावहाय सोमोनांथावनि उन खारोब्ला जोङो सौग्रावहैगोन बेनिखायनो जों सोरनि उन थांनांगौ जिसु ख्रिस्टनि उन थांनांगौ जिसु ख्रिस्टनि बोसोन बायदि सोलिनांगौ अब्लाना जोङो जेरावबो सौग्रावनाय नङा दे अब्ला प्रियफोर बे भिडिअखौ लाबोनायनि ओंथिया बेनो जों जेन सांग्रां जानानै थायो केबल मिडिया बुंनायनि थाखाय नङा इउटिउबार बुंनायनि थाखाय नङा बेबायदि नंखाय नाबिया अलरेडि ओंखारबोबाय दा बेयावहाय जोङो साबधान जानि सांग्रां जानि जों जेन आन्दाया प्रेज द लर्ड हालेलुया जय मसीह बयहाबो सुख सान्ति जाथों बेखौनो बुंनानै आंनि भिडिअखौ बेसेयाव दोनथ'बाय इयुनाव फैफिनसिगोन आमेन